नैबेनो जाहैबाय काजलगावनि मन्दिर बियो हेल' लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव फिन खनसेयाव बरायबाय नै दिनैनि बे गोदान भिडिअ'आव आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे लाना फैलायबाय बेनो जाहैबाय काजलगाव दुर्गा बेनो जाहैबाय काजलगावनि लक्ष्मी पुजानि मेला दा बे लक्ष्मी पुजानि मेलाया स्टार्ट जाबायानो नै दिनै बेनि थाखायनो आं एसे नायनो होननानै फैनाय जादों अब्ला नोंथांमोननि गेजेरावबो आं दान्दिसे सम नोंथांमोनजों एसे देखायलांनो सानदों दा बिदिब्ला नोंथांमोना भिडिअ'खौ स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो अब्ला दिनैनि माबायदि जाखो बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन दा बिदिब्ला थ'दो आरो बे समावनो बुंनानै दोनखानि नोंथांमोन बयनिसिमबो जाहाथे नोंथांमोनहा आंनि बे भिडिअ'खौ नायो बेनिफ्राय भिडिअ'खौ नायनानै जाहाथे लाइक खालामना होयो बेनिफ्राय हायोबा दिनैनि मेलाया माबायदि जादों बेखौ नोंथांमोनहा फंनैसो कमेन्टआव लिरनानै हर बेनिफ्राय आरो मोनसे रिकुवेस्टबाव नोंथांमोना जाहाथे दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै जाहाथे गावनि बर'नि आंगो होननानै साननानै जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होयो आरो बिनिफ्राय इयुनाव मोजां भिडिअ लाबोनो थाखाय दा जाहाथे थुलुंगा होयो बेनि थाखाय नोंथांमोनखौ खनसेबाव गुरै खावलायबावनाय थाबाय दा बिदिब्ला साबस्क्राइब खालामना लादो बिनिफ्राय बेल आइकनाव अलखौ नटिफिकेसन अल खालामनानै लादो दा बिदिब्ला भिडिअ'खौ नायलांदो Cuman 180 इसका कितने में आएगा मबाइल कभार अबस्था सेस जाबायमोन गैलामोन बायजोब्बायमोन नै गैला फारासो ओंखायनो गोदान होनो ओमफ्राय टेम्पार ग्लास गोबां मडेलनि माबाखौ मोनजोबो बाहाय मोनजोबो नैबे लटारि खेला कमिटिनि लटारि खेला लाबाय लटारि खेला नोंथांमोना दान्दिसे एन्टारटेन खालामनो थाखाय दानिफ्रायनो बेरायनो फैनो हासिगोन आरो बिनिफ्राय माखासे नायफैनो हासिगोन खूब समबा गासिबो रेडि जोबसै नै ब्रेक डेन्सबो गासिबो रेडि जोबखासै दिनैनिफ्रायनो स्टार्ट जानोबो हागौ चालु जानो हागौ आरो बिनिफ्राय ओजोंहाय हावरेहाय मोनसे दङ सार्कास फिसा सार्कास दङ बेबो सोलिबाय आरो बिनिफ्राय दिनैनि नाइट श' बर' फिल्म जागोन रोदा बर' फिल्म जागोन नोंथांमोना बेखौबो नायलांनो हागोन आरो बिदिनो फैगौ समफोराव गाबोन समनियाफोरबो नोंथांमोना नायलांनो हागोन आरो बेनिफ्राय नै दिनैनि बे मेलानि गेजेरजों गोबां गथ'फोरनि उन्दै गथ'साफोरखौ एन्टारटेन खालामनाय आरो बिसोरखौ रंजा खुसि गेलेहोनायनि माखासे आइटेम्सफोर दंखाजोबसै दा बिदिब्ला नोंथांमोनहा एन्जय खालामफैनो हागोन जाय गोसो गुदुं बिसोरो गाबोन समनिफ्रायनो फैनानै एन्जय खालामफैनो हागोन दा बिदिब्ला नायलांबाय थादो गाखोदो दा बिदिब्ला जों दिनै काजलगावनि लक्ष्मी पुजानि मेलाखौ दान्दिसे नुबाय दा बेवहाय माखासे गेलेनाय माखासे ब्रेक डेन्स माखासे नागारट'ला बेफोरो मोजाङै स्टार्ट जाफुंजोबाखै दाबो खूब समबाव गाबोन समनिहानिफ्रायनो
स्टार्ट जानो हासिगौ नोंथांमोन बयबो फैदो दा बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बिदिब्ला नोंथांमोन बयबो नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावबाय दा बिदिब्ला बाय बाय